लोगोफोर बहुत दिननि उनाव दिनैसो बेरायनो ओंखारदों जों दिनै अरुणाचल बेरायना फैनोसै दायो नै जों अरुणाचल गाजेनबाय अरुणाचल मोनजेनबाय नै जोङो अरुणाचलनि हाजोखौ मोनजेनबाय अरुणाचल बेरायना फैनो दिनै बे बर' हिस्टरि इउट्युब चेनेलाव नोंथांमोना गोबां एन्टारटेनमेन्ट आरो बायदिसिना काहानिफोरखौ जारिमिनफोरखौ मिन्थिलांबाय थानो मोनगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो जों दायो बालिमु गेट मोनथारसिगोन मेन बालिमु गेटखौ मोनसिगोन जोङो बेयाव एन्ट्रि खालामनांगोन बेयाव एन्ट्रि खालामनानै थांनांगोन बालिमु गेट मोनबाय लोगोफोर बे 1700 जों दायो 1700 मोनबाय नै जों जेसेबां हायो गोजौसिम दावखोगोन
नै लोगोफोर जोङो दायो खालाकटां टाउनखौ मोनफैबाय। भैरबकुन्दनिफ्राय जोङो खालाकटांसिम नै साफार खालामबाय। दायो जोङो भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जासिगोन। नोंथांमोना नेक्स्ट नुबावगासिनो दोङो बिनि माखासे भिडिअखौ नोंथांमोना बे इउटुब चेनेलाव नुफिनगोन 3 डेसनि उनाव।